लानायनि हाबाफारिखौ सोलिगासिनो आरो बयबो फै लैहोर लैहोर खालामफैयो एसे खालामना फैबाय माने खामानिफ्रा बेसेबां आगबारिखौ बोरै बोरै जादों मा मा खामानि मावगासिनो दं एसे एडभान्स माने देखायनो फैबाय जाहाथे बयबो मिथियो बबे बबे जायगायाव ओरैबायदि जादों माने बयबो फैनो गोसो जायो नैबेखौ माने साननानै आं माने एसे एडभान्स भिडिअ लाबोदों आवगायगासिनो सार एसे माबा फोरमायनो जोंहा फैगौ 27, 28, 29 जानुवारि खालि गल्डेन जुबलि नौदर प्राइमारि खुंनो लागासिनो दङ बेवहाय माखासे खामानिफोरखौ मावगासिनो दं दा बेयाव गोबां मावबावनो खामानि बाखि दंबावो बेखायनो जाय मावथि बिथांमोनखौ बिथांनि मासिरेल मोनो दैमारि ब्लकनि गेजेरजों आं फोरमायनो लुबैदों जे नौदर हालामाव थानाय गासै बिबानगिरि नोंथांमोना जाहाथे बे खामानियाव बयबो दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैयो आरो जेब्ला जायो जोंहा मोनसे जोबोद मोजां मोनसे हाबाफारि लादों 28 जानुवारि खालि बेवहाय सोलोंथाइनि सायाव आबादनि सायाव मोनसे सावरायलायनाय दङ बेवहाय जोङो गाहाय आलासि हिसाबै लिंहरनाय जादों क'क्राझार BEd कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर अजित बर'खौ लिंहरनाय जादों बेवहाय गासै गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गुदि गेजेर गोजौ कलेज थाखोजों जेसेबां फरायसुला दं फैनानै नैबे मेहेरगोनां हाबाफारियाव फैनानै बाहागो लाफैनो खावलायहरबाय आरो नौदर हालामनि गासै रायजो राजाफोरखौबो नैबे जानो गोनां जिथु मेहेरगोनां मोनसे हाबाफारि बे हाबाफारियाव गासैखौबो फैनानै लैहोर फैनानै बेवहाय बाहागो लाफैनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय थेंक इउ बयखौबो थेंक इउ
Salut, salut, baik salut. One, two, three, and go. Go now, right? For some reason, sometimes I do that. Ready? Ready, down. Up. Ready, up.